हेलो लोगोफोर दिनै मोनसे दुखुनांथाव आरो भेरि आनफर्चुनेट नोंथांमोनाबो रागा जोंगोन दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सान टुडे आई वान्ट टू शेयार विथ यू रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन दिनैनि दिनाव बिटिआर सुक्ति जानाया अलमस्ट 3 years जानाय जाबाय बाट स्टिल देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट जौगानायनि खोथाखौथ' बाद दोनदो दिनै जोंनि बर' भाषाया सरकारि मावख'आव लिरनायनि दिनै खाबु मोनाखै लिरनो चान्स होजायाखै बर' भाषाखौ साइन बर्डआव लिरजायाखै ओरैबायदि जोंनि बर' भाषाखौ डिनाय खालामदों मुगैदों दिनै बासुगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै दुखु मोननाय फोरमायदों सरकारि मावख'आव जोंनि बर' भाषाया दिनै इउज खालामजायाखै जायनि थाखाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै दुखु मोननाय फोरमायदों मानि थाखाय दुखु मोननांगौनि खोथा दङ नोंस्रालाय मानो दुखु मोननाय फोरमायखो दरना होदो सोरबा हाग्रामा सोरबा बिपिएमनि नेताफोरखौ नोंथांमोना दरना होनो हायो दिनै बेलेगखौबा नोंथांमोना दरना होनो हाया केस होनो हाया दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स नोंथांमोना मानि थाखाय बेबायदि मावगासिनो दङ जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो सेपारेट स्टेट नांगौ होननानै प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि गामि ओनसोलनि गोरों गोरा लेखा गोरों जेसेबां इन्टेलेक्चुएल गोरों जा माने जाम्बि जाम्बायानो जाया मानो जेसेबां बोराय बेन्थ गासिबो आलादा रायजो सेपारेट स्टेट एबा स्टेटहुड क्रिएसन खालामनाय एबा सोरजिनायाव बयबो पार्टिसिपेट एबा बाहागो खालामदोंमोन सानसे नङा सानसे जोंनि बर'नि जि सिमां बे सिमाङा मोगथां महर मोनगोन होननानै जोंनि गोबां रायजो राजाफोरखौ कअपारेट खालामदोंमोन कअपारेसन खालामदोंमोन मैसुवेलि प्रमद बर'नि खावलायनायाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय बयबो बाहागो लादोंमोन नाथाय फैयै फैनानै आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ बर' रायजो राजानि जि सिमां दंमोन फादार अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बिथांनि जि प्रिन्सिपाल एन्ड आइडिय'लजि दंमोन बेखौ लानानै प्रमद बर'आबो मुभमेन्ट खालामदोंमोन प्रमद बर'आ बुंनानै लायो ससियेल मिडियायाव आङो सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों नोंथाङा जुदि सासे सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय सासे नोंथाङा नेसनेलिस्टब्ला सासे रिभलिउसनारिस्टब्ला नोंथाङा दिनैनि दिनाव बर' हारिनि जि सिमां दंमोन जायखौ सेपारेट स्टेट एबा आलादा रायजो बड'लेण्ड होननानै रायजोफ्रा मोनथियो बेनि सिमांखौ नोंथाङा गेजेर ससेयावनो बेबायदि साडेनलि सुक्ति खालामनानै नोंथाङा थेर बेथेर खालामदों जायनि थाखाय दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो रायजोफोर मोनसे खोथाया रोखाबाव जायनि थाखाय दिनै जोंनि बर' भाषाया पिस एकर्ड एबा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो जोंनि बर' भाषाया दिनै जोंनि बिटिसिआव मानि थाखाय बेबायदि डिनाय खालामजादों मानि थाखाय हेव खालामजादों मानि थाखाय बाहायाखै मानि थाखाय बिथांमोना लिराखै साइन बर्डआव माने सरकारि मावख'आव बर' भाषाखौ मानो लिरनो मोना मानि थाखाय रेस्ट्रिक्ट खालामदों मानि थाखाय प्रहिबिट खालामदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा जायखौ जोङो हारिनि बिफा होननानै मोनथियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि जि सिमां सुजुदोंमोन बे सिमाङा दिनैसिमबो मोगथां महर मोनाखै मोनगौमोन अबियासलि 100% मोगथां महर मोनगौमोन बाट प्रमद बर'आ जि सिमां दंमोन बे सिमांखौ थेर बेथेर खालामदों बे सिदा खोथा आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोना बिटिआर सुक्तियाव एबा पिस एकर्डआवसो लिरनानै लाबोदों जोंनि बिटिसिआव बर' भाषाया 1 नाम्बाराव 1 नाम्बाराव जायगा मोननांगौमोन बाट भेरि आनफर्चुनेट दिनै 1 नाम्बाराव बर' भाषाया जायगा मोनाखै बिथांमोननि जि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि जि दफा दं बे दफायाव बिथांमोना लिरनानै लाबोदों मेमरेन्डाम सेटेलमेन्ट जायखौ ड्राफ्ट होननानै बुङो बे ड्राफ्टआव लिरनानै लाबोदों बर' भाषाखौ एस'सियेट लेंगुवेजसो खालामनानै लाबोदों बर' हारिया मानि थाखायथो दावहा नाङामोन प्रमद बर' गावनि राव हारिमु सोदोमस्रि भाषा दानाय लुनाय गावनि हा हु थांनानै थानायनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखायसो दावहा नांदोंमोन मा दोरखार दङमोन बेबायदिबालाय दावहा नांनांगौनि जेबो दोरखार गैयामोन मानसि थैनांगौनि जेबो दोरखार गैयामोन आलादा रायजो सेपारेट स्टेट जि डिमान्ड खालामनाय बे मुभमेन्ट खालामनायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां मुंख्लं जालांबाय
जोंनो बड'लेण्ड नांगौ वी वान्ट बड'लेण्ड नो रेस होननानैसो डिभाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम जोंनि जि सिमां दंमोन बेखौ जुदि फुलफिलमेन्ट खालामाब्ला सलुसन खालामनानै होआब्ला जोंनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाया कन्टिनिउवासलि जाबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बुंबोदोंमोन। नाथाय दिनै मानो बेबायदि जाखो? बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दं, बर'नि जि मोननांगौ मोन्थाय, जि दाबि, गोजामसिन दाबि, बिनि जि मोननांगौ मोन्थायखौ गासैखौ एभ्रिथिं उइथ दिस एकर्ड एबा बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोनजोबनो हाबाय होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। मर फाइनेन्सियेल, मर पावारफुल, मर एडमिनिस्ट्रेटिभ होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय गासिबो बेकार। एभ्रिथिं इज फेक, एभ्रिथिं इज आनएक्सेप्टेबल, आनएक्सपेक्टेड। ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानांगोन। दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि भाषाखौ जोङो जोंनि काउन्सिलाव, जोंनि बिटिसिआव गोसोबायदि जोङो इउज खालामनो मोननांगोन। आदारवाइज बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो मानिनाय नङा। बिकज मानो होननानै बुङोब्ला जोङो गावनि राव, हारिमु, सोदोमस्रि, थांनानै थानायनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखायसो जोङो बे आलादा रायजोखौ सेपारेट स्टेटखौ जोङो डिमान्ड खालामदोंमोन। नाथाय दिनै डिमान्ड खालामनानै जोङो मोननो हायाखिसै। भेरि आनफर्चुनेट प्रमद बर'आ बेबायदि एकर्ड खालामनानै बे जोंनि मोननांगौ मोन्थाय जि दाबि दंमोन, जि गोजामसिन दाबि, बे दाबिखौ प्रमद बर'आ थेर बेथेर खालामदों। एनडिपिफ्राबो बुंदोंमोन वी हेभ बिन फाइटिं फर 34 इयार्स फर द सेपारेट स्टेट अर स्टेटहुड होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय बिथांमोनाबो बे सिमांखौ सुजुनानै गावनि बेसेन गोसा जिउ एबा गावनि प्रेसियास लाइफखौ, भेलुएबल टाइमखौ हाग्रा बंग्रायाव स्पेन्ड खालामनानै दिनै गावनि लाइफखौ सेक्रिफाइस खालामदों आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय। नाथाय बेफोरनि सावा प्रमद बर'नाव सानसे डे बाय डे एबा ग्रेजुवेलि बेयो फैयै फैनानै सानसेबाबो प्रमद बर'नाव नांगोन। बे सिदा खोथा। बे आंनि साव होनाय नङा। बेखौ जोंनि मुंख्लंफ्रानो प्रमद बर'खौ नायगासिनो दं, नुगासिनो दङ। बबे लामाजों जोंनि बर' रायजो राजाखौ दैदेनलांदों। बिथाङा सानदोंमोन गावबो बर' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनानै बर'नि जि सिमां दं बे सिमांखौ साक्सेस खालामनो सानदोंमोन। नाथाय बिथाङा आनफर्चुनेटलि बेबायदि खालामदों। मानि थाखाय बेबायदि खालामखो बेखौ जों रावबो मोनथिया। खिन्थु प्रमद बर'आ मोनसे टाइमाव बुंदोंमोन, जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन, बे टाइमाव प्रमद बर'आ बुंदोंमोन I don't want to be politician. I don't have any hopes and aspirations होननानै बुंदोंमोन। माने MCLA, EM, GM जानायनि आंहा जेबो हप्स गैया, आंहा बेबायदि जेबो सिमां गैया। I don't have होननानै बुंदोंमोन। बेबायदि सिमां गैया, बेबायदि ड्रिम्स गैया होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ दिनै मा खालामखो? रायजो राजाफ्रा नायदो। प्रमद बर'आ जेब्ला बड'लेण्ड मोनगोन, बड'लेण्डखौ जेब्ला साइन खालामगोन, फुल स्टपआ खमा जागोन, जेब्ला बड'लेण्ड मोनखांगोन अब्ला डाइरेक्टखौ फुल स्टप खालामनानै गावनि बिमा बिफानि सौरागुरि ना मा गामियाव रायजो जागायगोननो। दिनै प्रमद बर'नि खोथाया नायदो। ओंखायनो इंलिसनि मोनसे एग्जाम्पल दङ। एग्जाम्पल बुस्थुआ डेन्जार। ओंखायनो हिस्टरि रिपिट इटसेल्फ इन द ससाइटि। टाइमजों लोगोसे, समजों लोगोसे बे ससाइटियाव एबा समाजाव जावरिखाङो। ओंखायनो सैथो खोथाखौ बुंनांगौ, ट्रुथफुलनेस खोथाखौ बुंनांगौ। बेफोरबायदि आनबिलिभेबल, आनएक्सपेक्टेड खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया। जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ बे एकर्डआव लिरनानै लाबोनायनि थाखायनो दिनै जोङो गोसोबा बाहाय, गोसो नङा दा बाहाय, नैबेबायदि स्टाइलावसो एकर्ड खालामनानै लाबोदों। बे क्लसाव लिरनानै लाबोखादों दफायाव। जि ड्राफ्टआव लिरनानै लाबोदों, एस'सियेट लेंगुवेजसो लिरनानै लाबोदों। दायनिगिरिया प्रमद बर' भाषाखौ जोङो गोसोबायदि जोङो अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जोङो गोसो बायदि जोङो ओंखाम जानाय, दै लोंनाय, एनि टाइम, एनि वेर इन बिटिसि जों बाहायनो मोननांगोन, सोलिजोबनांगोन। आदारवाइज नङाब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेखौ मानिनानै लानाय नङा। नेभार। लोगोफ्राबो कनसियास जानाया मोजां। थेंक इउ।